वेलकाम बैक टू माय चैनल सो माजबाटाव थांनो ट्रेन नेगासिनो ओमफ्राय बेगिरिमानथ' आंना माजबाटाव थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय आदानिबो हाबा फैगासिनो टंलायाव थांग्रोनानै रुमाव थांग्रोनानै बेनिफ्राय आरो आदादो गरायसराव थांगोन स' रुमाव सफैबाय ओमफ्राय दा आरो गरायसर थांनांगोन 2टासोआव ओमफ्राय 14 फेब्रुवारिनि सिगां प्रेक्टिकेलबो होनो दङ बेगिदिमान दिना ओरैनो बेकार थांगासिनो आरोना आंना टंला टु रौता रौता टु टंला एकदमबारे आप डाउन जागासिनो आरो जोंना एडुकेशन मेजरनिया प्रेक्टिकेलबो थायो आरोना देग्लायथ' मोजांसिन जाबाय नङाबाथ' 12टा पेपार माने 12टा गाहाम माने प्रेक्टिकेल बनायनो गोनां जायो आरोना देग्लाय जोङो मोनब्रैल' मोनदो जोंना जिहेतु गुवाहाटी इउनिभार्सिटी ओमफ्राय CBCS कर्स आरो ओमफ्राय दा 14 फेब्रुवारिनि सिगां प्रेक्टिकेलबो जमा होनांगौ बिदिनो आरो स' ओमफ्राय प्रेक्टिकेलबो गैया बेबायदि आङो रुमाव फैनानै दसे प्रेक्टिकेला एसे बाखि दंखौमोन ओमफ्राय बेखौनो खालामबाय खालाम पाता मोनलायलायासै आरोना स्टाडिखौथ' बेबायदि गोबाव खालामनो हाखाया आङो बाट प्रेक्टिकेलखौ खामै मा टाइम जाखो पाताखौनो मोनलायलायासै आरोना ओमफ्राय 1:30 जाबाय 1:30 जानानै ओमफ्राय माने आदाया आंखौ फन हरबाय आरो 1 PM सोआव जेन 2टासोआव थांगोन होननानै ओमफ्रायो आं बिदिनो प्रेक्टिकेल खालामनानै 1:30 PM सिम खालामनानै ओमफ्राय जल्दि ओंखारबाय ओमफ्राय थांबाय आरो ना रेडि जाबाय थांनो दा आं थांसै स' आं बेखौनो गानबाय दहाय गाननायखौनो दसे उन्दुना थाबाय आङो दसे रेस्ट लाबाय माने आंना गारि गाखोबानो ट्रेन गाखोबानो खर'आनो साखायो आरोना एसेबाबो साखायो स' आं दसे उन्दुबाय उन्दुनानै ओमफ्राय मोखां सुनानै देलायबाय दा थांनोसै आदाया फैबायनो जोंनि बे कलेज खाथिनि सकआव नेगासिनो स' आं बेनिफ्राय ससे थाबायलांसै आरो नंगोन रे स' जों सफैबाय बेनो जाबाय गरायसर टाउन मोजां नुदों गोजान मोजां नालाय नैबे मोजां र' मोनसे नायनो मालाया जोंहा बाजैया बेनो फेसखौ आं खोन्थिथ'ला नोंथांमोना नेनानै थादो आर इउ एक्साइटेड गाइस स' हाबाया 18 फेब्रुवारियाव बाजैमोनहानिया 18 फेब्रुवारियाव ओमफ्राय आदामोनहानिया 19 फेब्रुवारि गोलैयो आरोना ओमफ्राय स' हिन्जाव गोदान लायनायाव आंबो थांगोन थारमाने बाजैखौ लायनायाव आंबो थांगोन आरो स' नोंथांमोना नेनानै थाथ'दो आं फेसखौ खोन्थिथ'ला आरोना ओमफ्राय जोङो बेलेग दुखानाव हाबालासिनो बे मोनसे दुखानावनो थानाय जाखादों आरोना जोङो माने गासै बुस्थुफोरखौ जों बेयावनो लाफ्रामनाय जादों आरोना जास्ट जोङो मालाखौहाय बेयाव मोनासै आरो ओमफ्राय बिदिनो बायै मोनालाय लांबाय आरोना जा बरिया नुदों लायबासे गलाब कालार लानोबा सिनि इदिलै पुरा इदि गानजोबखानांगोन रा बेबायदि फिसाथार सं माने आखायानो गोदोरद्रायना फिसा जागोन जां जानाय नङा फिसा जालायबाय मिथिनायासो जानांगोन फिसा जागोन दां हाय
नोंखौ न'आवनो गानना थाखागोन नालाय गोजौबो गाननो हागोन बेखौ चेक हो जागो जागोन जागोन डाउनलोड हो जागो Itu ise. Itu. Photo lo. Itu dia text itu? Itu ise. Itu ise lo? Itu dia text. Aku kan belum photo. Tapi जि गोदोर खामोन खोरो जाहा समायदोलै आखाइदो आखाइ गुफुर नायना Gupur mah gosom gitu. ओमफ्राय फारसेथिंनिया जे फिसा जागोन आख' लादो मोनसेखौनो लादो लानोसै नामा बिसिनिखौ ना आरो बेलेग गानजाबावगोन ने गिदिर गोदोर मोनसे गानजाबावगोन नामा मानो गाननो मैला लानु गानगोन बेलेग गानफानो खोरो मोजां लादो इदिखौनो गाननो फिसाखौ लादोरा स' नायनायावनो बिराद गोबाव लाखायो आरोना सिख्लाफोरनिबाथाय बेनो आरोना बासिनायावनो आरो ओमफ्राय जों आसानखौ जराब्रै लाबाय जरासे जरानै जराथाम जराब्रै लानाय जाबाय आरोना बे गोजा गुफुरखौहाय बेखौ दंहा दरा मोनहानाव गानसिगोन ओमफ्राय बै एक्सट्रा गोजा बेखौहाय बे बाजैयाहाय न'आव गानसिगोन आरोना ओमफ्राय आस्तामखौ नै बेबायदि आस्तामा माब्रै नुदो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्था हरबानो जाबाय बिराद गोदोरद्राय मोनबाय आरोना जोङो आस्तामखौ एसे मिडियाम जानांगौमोन आरो ओमफ्राय थेवबो मोननै लाबाय जोङो ओमफ्राय बिदि गल्डेन कालारखौ मोनसे लाबाय ओमफ्राय दानि बे फार्स्ट टाइम खोन्थिनाया आङो वाइट कालार पाथर गोनाङा बेखौ लाबाय आरो ओमफ्राय बे मालाखौहाय नायदोंमोन बाजैया पसन्द जायासै मानो होनबा बायदिसिना रुटिं रुटां दोनदेरसोयोमोन आरोना रुटिं रुटां जाबाय मिन्थावनानो ओमफ्राय मालाखौल' एसे मोजां नुदोंमोन आरोना गोरनायाव बासथाबनाय खिनिखौ मोजां नुदोंमोन आरो बाट बेखौ लानाय जायासै आरो ओमफ्राय उनावहाय बाजैया बेलेगखौसो लाबोबायनो बाट मोजां नुदोंमोन आरोना बेखौहाय ओमफ्राय बिनि लं एक्सट्रा गानदेरनायाहाय पसन्द जायासै आरोना बे लंखौहाय गिदिरद्राय मोनबाय आरो बाट मोजांमोन आरो ओमफ्राय स' लोगोफोरनि जों दा फैबाय नायखांनानै मोनालायबाय आं दा रुमाव सफैबाय ओमफ्राय थान्दा बोथोराव बेनो आरोना बाइक स्कुटिफोराव गाखोनो प्रब्लेम जायो माने गोजांसोयो आरोना ओमफ्राय स' लोगोफोर आं दा रुमाव सफैफिनबाय ओमफ्राय जों टटेल दिनै देलायनाय मानाय माला खिरा टटेल जोङो 4,000सोनि शपिं खालामबाय आरो स' आं खोन्थिजोबनो हायासै जों मोनानायखाय आदा दांदो फैग्रोबाय ओमफ्राय बाजैमोना आरो माने माला ओरै बायदोंमोन दहायथ' जोङो बायदिसिना बिबार ओमफ्राय देलायग्रा बुस्थु फाउन्डेसन आइलाइनार लिपस्टिक माबा माबि आरो बेफोरखौ बायबाय ओमफ्राय माला थालांबाय आरो बे मालाखौ बाजैमोना शपिं खालामगासिनो ओमफ्राय माने बाजैमोना दासिमबो नायखाङाखैदां आं दानि बावै फन खालामदोंमोन इसोर नायखाङाखैदां ओमफ्राय जों बिनिफ्रायथ' 2तासोआवसो ओंखारलांनाय जादों बिदिनो मोनाग्रोबाय आरो आदायाबो खामानि थायोथ' माने स्कुलनि खामानि माने आदाया जिहेतु जोंहा आदाया टिचार खामानि मावो टिचार हाई स्कुलनि हेडमास्टार ओमफ्राय गोबां खामानि थायो ओमफ्राय बिदिनो मास्टार सासेया माने टिचार सासेया फन खालामनानै आदाखौ लेंहरगासिनो आरोना मायाबा खामानि दङनो बेनिखायनो जोङो थाब फैग्रोनांबाय बेनिखायनो जों मा बुस्थु बायनाय जाखो आं बेखौ खोन्थिजोबनो हायासै बुंनो थाङोबा जिखिनि जों बुस्थु माने लाबोबाय दरानाहानिथिंनिफ्राय एक्सट्रा लाबोनो गोनां जायोथ' ओमफ्राय दरानाहानिथिंनि जिखिनि बुस्थु बेखिनिखौ लाबोबाय ओमफ्राय बाखि गिटाखौ जों गारबोबाय आरो दरानाहानि खिनिखौ बायनानै हरग्रोबाय आरो ना बाजैया गोबाव जानायखाय ओमफ्राय टटेल 4,000सो थांदो आरो ओमफ्राय माला ओरै बायबावगोनदां बाजैमोना मा बायबावोसै स' दायो फन खालामनानै माने बिहरनांगोन र' बाजैया माबायदि माला बायखो बिदिनो आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन बाजैनि फेसखौ आं खोन्थिथ'वासै डाइरेक्ट आं नोंथांमोनखौ हाबायाव दिन्थिगोन स' नेनानै थादो बयबो जोंहानि बाजैखौ नायनो